ओद आदा सानाथ' मा जाखो दे मानो बेफोरबायदि जानला मानलाखौ लाबलाबायखो मिन्थिलालै मेहेर मानोबा बिवाइफोराबा मानो बिदि सनाखौ लाबोफिनखो ओमफ्रायथ' बा बुंनायफ्रा नायलाय बेखौनो हाबा खालामबावगोनसोनो बेखौ साला बेखौ लानांगौबा लाइफआनो बरबादलै बेना हामालै बिदि बुंनो मेहेर बेबा मा साननानै बिदि लाबोदों जायखिजाया आरे आं मोनथिगौब्रा आदाया फसायखाथारानोमोन बोरैबा बिदि लाबोखो जाय मानसिनि सैथोआनो ओरैबायदि ना बेफोरखौ मोनथिखासेयावबो आदाया जे बेखौ बजबना लागोन बेबोथ' बे नाथाय जोंबो खिन्थायाखैना हनै जोंजों शेयार खालामबानो जायोना मा जे मुसिबत मा प्रब्लेम जादों बेहा जोंनो खिन्थाबानो जायोना मानि थाखाय जे बे लाबोनांखो जानोथाय बुजिखौनो मोनला हमनोनो हाला बेबायदिथ' नंथारामोनलाय सानदेवाया अब्ला बिनि सोलायनायखौ आं मोजां मोनासै मोनथिगौना हाथरखि आदाया बिराद मोजां मानसिलै नाथायो जोंबोथ' बिनि सुथुर नङाना बिनि मोजांखौसो हास्थायो बेखायनो मोजां जाजानो लुगैयो आरो बाथ्रायाथ' नंगौ हरखाबैनोथ' मा फाग्ला बोरलाबायखो दे औ दुखुथ' मोनदों जों बयबो नाथाय ना मेहेर नोंथ' गैयामोन थेवबो आंना माने ओरै सानबाय थायोमोन आरोखि ना बेवाइफोरखौ जे थुनथुलिखौसो फसायोमोन नामा होननानै मा बुंलाबायखो नोंलाय नाय मेहेर आंबो माने फिलिंसखौ हमनो हायो आं सोंफेराखै खिन्थाफेराखैबो दाथ' बेवाइफोरा माब्लाबा खिन्थादों ना बुंदों आरो दाथ' जोंबो मिन्थिगौ ना सोंफेरदों ओइ नोंबो मानो बिदि बुंखो दे मालायबा मा आरो जुदि बाथ्राया नंगौबाना थुनथुलिखौ मोनथिखायानामोन नों माबायदि बेथ' बेबायदि लाखुमानोनो हायाना बाथ्राफोरखौ खिन्थाफ्रांखागौमोन माथो नङा मेहेर जानो हागौ थुनथुलियानो मिन्थियादां माने नों बुंनो सानदों आरोखि ना आदानिफ्राय औ बेखौनो बुंनो सानदों नोंसोर नुदोंना नुवा आं मिन्थिया थाल लादोंना लायाखै बेखौबो मिन्थिया नाथाय जेब्लाना थुनथुलिया साननि खाथियाव थायो ओरैबायदि खुसि नुयोना बिनि मोखाङाव नों नुब्लासो मिन्थिगौमोन मेहेर नाथाय आं बेबायदि मोनदों गाज्रि मोननाङा जायखिया आं आंनि साननायखौसो बुंदों आरो नंगौना नङा आंबो मिन्थिया बेखौ जोंखौथ' रावखौबो जेबो बुंफेराखैना होमबा औ दाथ' बेसेबा गोबाव जाबाय माथो ना थेवबोदि आदाया खिन्थाफेराखै नामा बेनो ओमफ्रायथ' जोंनोबो जेबो बुंफेरा औ ओमफ्राय नोंनो सानना नायना मेहेर बहाबा थांब्लाबो माने बे जेरावबो थाङानो बिसिनावसो थाङो जे आरो मिन्थिगौ ना फनावबोथ' बांसिनानो बेजोंल'सो रायलायो नंगौ नामा गोसोनि खोथाखौसो बुंनो हायाखै जाखो ना बुंखायाखै ना माखौबासो नेदों मिन्थिला आङो बेखौ होमबाथ' सोंनाय नांगोनलै र' सोंगोन आं खिन्थानोबो हानाय सोंनायलाय दायो सोंगोन आं र' थुनथुलिखौबो सोंगोन आं खेबसे ट्राइ नायनायलाय आं गनायनो हायासैलै सानसोराङालाय मानो बिदि जानांगौ दे ओमफ्रायथ' डाइरेक्ट सोरखौ लाबोलाबायखोब्रा मानो बिदि मा सानदोंमोन नोंखौ आं मा सानदोंमोन नाथाय नों ओंखारगोनसो बिदि आं सानथाराखैमोन बिदि सानला माथो बेलाय सिं सिंनो बुंथ'लासै आं माथो नायनायावलाय मानसिखौ पद्रद्र जेबो रोङा बायदि नुयो आयु नोंनि हाबा आं लाबोखाबावबाय ओरैसो ओमफ्रायथ' मा बुंबावामोनलाय नों सानो नों माने आंखौ मोजां मोनो आयु साना आंखौ मोजां मोनो आं र' माने मा बेफोर सैथो ना सिमांसो खेबना नायनि र' आइदै माथो एकदम रियेलसोबो लायो नों आंखौ मोजां मोनमारो नाथाय मा बुंनाय जाखो बे मोजांबो मोनो होनना आरो हिनजाव लाबोदोंसो जाबावबाय मा मोजां मोननाय जाखो बेलाय नाथाय आरो मालाय सोमोन्दो दंखायो माने मा आयु सानदों बिदिबो रोंलायगौ नाथाय आं नोंखौ बिदि सानथाराखैमोनलै मा सोमोन्दो मारै जाया सोंजोबगोन आं फार्स्टनिफ्राय लानानै लास्टसिम थेवबोथ' ना थेवबोलै सान थेवबो मा
मा दुखु मोनसोदोंलै आङो मानोबा बेफोरबायदि खोनानानै सिरि सिरि बिराद नोंबो खम नंमारालाय मानसिया बेखायनोथ' आसोला हिनजाव लाबोदों but I'm not happy जाय जिनिसखौ थुनथुलिया फसायोना बे जिनिसखौ आं गुबुननो एखेबारे मोनथिदोंना एखेबारे हगारनो बायो खेबसे फसायबाथाय थै थां आंनो बे जिनिसखौ नांगौथ' माने नांगौ जेरैखि जायाबाबो जियानो जा सान आं बेफोरबायदि सिजानो बायो ओमफ्रायथ' एसेबां रायलाय नों आंनो मानो खिन्थायाखैमोन होमबा नों हिनजावथ' लाबोदों बुंदोंना नाथाय आं खुसि गैया नों आंनिजों लोगो ना नों गुबुननि लोगो बोरै जानो हानांगौ दे नोंखौनो बुंदों आं जानोसरां नोंखौ साला बाराखौबा आङो नोंखौ जानोसरां गाफ्लिगोन आं नोंखौ गाफ्लिखागोन आं साला आरो बा दस्राजों बिदि रायलायखायोबा होमबा आंजों मानो रायलायनांगौ रायलायनामोन ना नों रायलायनामोन मानो रायलायनाय दस्रायानो दंखाथारो होमबा गावा बा ओमफ्राय जोंबा गैयालै गैया बेफोरबायदिसो जाबावलायोमोन आं मानो दुखु मोनदों मिन्थिया नाथाय बेफोरबायदि खोनानानै मार रागा जोंनो ओंखारबाय आं दाथ' आं खोनासंनो बाबायलै सोमोन्दो मानो बिदि जानांगौ नोंलाय आं मानो रागा जोंदों मोनथिया बिनि सायाव आंखौ मोजां मोनोलायनो दस्राखौसो लाबोनानै बा गाबनोबो ओंखारबायलै आङो मानोबा नोंनियाबो हारसिंनो फैयोना नोंखौ दानबा आसथिनि ओमफ्रायथ' आइजो हिनजावाबो लाजिदोंथारा सोरबायदिखौ मोनखोब्रा बिलाय जेसेबां बेफोरबायदिनो बारे जानोसरांबा आइसना आंनि दिनैलाय हा माथो न'आव थाबाय थाखो देवानि मारिहैयासै नङाबालाय हा मानसिखौनो मोननो थाङा ओरै थांलाय सुननो आयु दिनै नालेबालाय मा जाखोसै माथो जेबोखौनो बुङा माथो उल्था बुंदो आइ थुनथुलि दहायनो मादैया माबा मेथाइ हरफादों दा जाया नोङो बाबुनो होजोबसै आं जायाबालाय जानो बादों आङो हाब नों आरो जानो बानो दिनैसो खोनाफेरबाय आं ओमफ्राय दहायो बायहेरायाव सोरखौबा रायलायनाय खोनाबाय थादोंमोन आं नानि दाथ' बयबो मोनथिबा आंखौसो गाज्रि मोनसिगोन ना मा होनना खिन्थानांगौ जाखो दे आं थेवबो माने लासिं जाबायना नङा मा होनना खिन्थाजेननांगौ जाखो दे आङो बे हिनजावासो आंखौ बायदिसिना खालामदोंना गियाखैबो आं लाजिनोसो ओंखारबाय आंखौ आरो मा होनना खिन्थागोन दे ओमफ्रायथ' आं बिनि उनाव माबोरै फेस खालामनांगौ जाखो बयखौबो आंजोंसो बिदि जानो मोनबाय आइ एम सरिलै थुनथुलि बयखौबो सरि दिनैसिम रावखौबो बेबायदि गाज्रि नोजोरजोंबो नायफेराखैमोन आं साला नोंसो आंखौ बिराद गाज्रि फासैबायलै खिन्थाथावि माथावि मा होनना खिन्थागोन दे आं मार दुखु मोनसोबायलै आं दिनै आं हानाय नङालै गुबुनजों बेफोरबायदि संसार जानो आयु बेबो जायखौ आं सैथारा जायखौ मोजांखौनो मोना बेजों हाबा मासे जबरदस्तिलै आंखौ मानो बेफोरबायदि आंजोंसो जायजों आं एसेबो 1% खुसियानो गैया बेजों माबोरै थानांगौ जाखो आं अराय जिउ नांगालै बहाबा खारनोसो लुबैबाय आं बेलेग प्रब्लेमाबो जागौमोनलाय बेफोरबायदिसो आरोना जानला मोनलानो आंनि सिमाङा मा जाबावनांगौ जाखो दे थुनथुलिखौ लानानै सिमाङा आंनि गोसोआसो मोनथिगौ मा होनना खिन्थागोन दे आङो मा होनना खिन्थानोब्रा ओइद बोरै जागोब्रा बिदा सानानोथ' सोरखौ बिबाजै खालामनांगौ सोरखौ लाबोखोलै जाथारनाय नङा मेहेरा फसायथाराखै जेन थेनसो फथायहरदोंमोन बेखौ साला बिमाजों बाट नाव फैफिनलायबायना मा जाखोब्रा आदा बेखौ साला लाबोनायनिथ' खारना मा सामथिंथ' दंखायोलै भाइ आदाया जोंनो मानो खिन्थायाखै एसेबां बिदि मा दंब्रा जे खिन्थानो लाजिलायनाय गिदों माखौ आंबो खिन्थानानै लायो गासैखौबो नाथाय नोंना केसानो एसे जुदा खोमालै आदा
बुजिनोबो एसे प्रब्लेम जाबायना दा नोंनो जेबोखौनो बुङा जेबोखौनो फोरमायाबा आं जेरैखि जायाबाबो बे हाबाखौ लाखिथारगोनलै बोरै होनोब्रा बेखौ गोसथोखायानोबा बियो गोसथोलायनाया हाबा जानो नागिरनाया बिदि नङाब्रा हेपि एकदम खुसिसो नुयोना आदानाथ' मुदानो अफसोना बबावलाय बेजों खुसि जानोब्रा खेंख्रि ओइ मेगि साला वाह हाथरखि वाह दाना आंखौ बारा खबर लालायथारला मालाय बेफोरथ' टेनसना आलदाखा ओइ हाथरखि बेबिलै सेंबाव लाया गैयाबासो गैया दंबा नायफिनलाया एसे रायलायनो नांगौ गैया मा जाखो मेहे आया मिलि सनाया फैबावबाय मा जाखो मानो गाबजिया मा जानोब्रा बेखौलाय मानो लाबोफिनखो मिलि सनाया औ आं गारबोनो थिनबायमोन ना आयंजों आरो थायाबा मालाय ओमफ्रायथ' आयंमोना रायलायदोंमोन नोमबाजै फैनायजों ओइ हबिनि बाजै बेलाय होखारहरनांगौसो बेखौ होखारहरनो बिमायाबा मा सानना लाबोदों आं मिलि सना माइ माम्मा बाम बामनो बिमाया बामदो बामथ'लालै आं नानि मामाया दायो बामगोन दा बामथ'आ दे नानि सना र' मामाया बामगोन र' मामाखौ ओइ मामा मानो बामा नों बाम आरो बेबोथ' जोंनि फिसाजो बायदि ना बामना आमाइखौलाय बहा गारनो नोंलाय मामाखौ आमाइजों फैगोन बामजागोन फै सना फै ओखि आंनि माइनाव दावदै बेफोरसो बिमायनि अननाय औ बिमायनि अननाय र' आदा सानजों खेबसे मोजां रायलायफिनगोन आङो होमबासो जासिगोन आरो मेहे आं जि गोथाव ओंख्रि बनायदों आहाथ' नोमबाजै जानो थांगासिनो नोंसोर खुसिसो जानांगौ ओइ आदा सान नंदों आंखौ आदा सान जागोनलै जायगायावनो दोथालायनाय खेला मोनदों मेहेरखौ साफ्रे जागोनलै गोदोना सोदोना आयौ माबायदि रायलायो बेयो हिन्जावजों रायलायनो माबा माने मिन्थिया नामा नों माबोरै रायलायो नोंजों मोजां रायलायनो ना आखल ना गियान साला आरो मोजां रायलायनो बिहामजो जाना फैदों आंनि बिदाखौसो मोनदों नोंनि साननाया जाफुङाथ' नंगौ नामा बेखौलाय समाजो खिन्थागोन आरो नोंसोर नायबाय थागोन जोंहा जुलि जागोन ओइ नोंनि साननाया नोंथ' मानसियानो थिग नंखाया नालाय बांद्रायबा खाथि साथि गैयालै जोनानै थांफा होजागोनलै खेला दामोनखा मेहेरजों ओरैबायदि उफुद्रुक नोङो बिदाखौ नांगौ बेनो नोंनो नायबाय था आंनि बिदानि फसायनायानो गुबुनखासो आच्छा नों बायदिखौ सनमान होनायाथ' गोजाननि बाथ्रा साला नोंनो जानला मानला खालामना फथायखादों बे आदाखौ थैगोन मिथिबायना दा मोजां मोनबालाय मा जानो दे सान नोंहाथ' बेफोरबायदि सोमोन्दो गोनांखाजोंलाय आं दा ओमफ्राय थेंगियाबासो खेबसे नायगोन आंबो आंनिफ्राय साबसिन लोगोसे मोनखो नों नायनो आंबोथ' नायखागोन आं जिबाबो नोंखौ बेसेबा गोबावनिफ्राय सिनायोना आङो दासो बिदि होनना खिन्थाबाय आंथ' मिन्थियामोन ना अब्लाबो एसे गोरलै मारै बावनोब्रा सान नोंखौ गुबुनजों जेनेबा हथादैलाय बावनो हाबाय बायो नामा बोरैबासो मोनदों आंखौ माने चुनचुलि नोंसोर आं नोंनि सायखं आरो नोंनि गोसो मा औ नोंसो सानबाय थादोंना सानखौ ना बेखायनो फैबाय आं खिन्थानो नोंनो औरा मानोबा सानबाय थादों आं बिखौ आरे चुनचुलि नोंनि गोसोआबो बेखौ फसायाखैथ' ना माने लाभ मा जामारदों आबा सानदों हा बुंनायसै आबा मा जामारदों आं एफा मोजां आबा नोङो अब्ला दिनै मानो बेफोरबायदि हिन्जावखौ लाबोफिनखो नोङो जाहोना मा आबा जाहोना मा बुंनायसै नोंनि आइखौ बुं दे मानो आंबो मिथिगौ माबा नङा माबा मोनसे रिजनथ' दंखाथारो बे आबा नङाबा हो नों बेफोरबायदिखौ लाबोगौमोन नङा आंनि आबाया मालाबाबो बिदि खालामखानाय नङामोन नाथाय दाथ' मा खालामबावनो आइ फैबायबा आरोथ' फैबाय दोनैफिनब्रा आबा हो माथो जाखो
मानोथो जामाबायदि जालांखो आबा नों माना खालामबानोथ' जाबायना हो अब्लानोथ' जेबो नंला बेखौनोथ' हायासै आङो मा बिसिनि मानसिफ्रा आंखौ बेंखनजोब्बाय बे न'आवबो आरोथ' बाहेरायावबो जेरावबो आंनि जिउआवबो आं माना खालामाबो ओरैबायदि प्रब्लेम जाखाबायना होमबाबो गखानाय नङा आङो मा नाथाय नोंलाय मा खालामदों जे आबा नों गिदों हो मा खालामदों नोङो नोंहा जेबो गोरोन्थि खालामाखैबाथ' जेबो गिनांगौआनो गैयाना आबा बुंलै आबा बुं मा जादों आबा देनाय बुंनाय दे बुं दे आबा बुं मा जादों नोंहा आबा मा खारनाव हो मानो लाबोदों देनाय बुंनाय बुंलै आबा बुं नोंनि आइखौ बुं आबा दे बुं बे सनियाना आयै औ आबा मा आबा सनिया मा